जोबोद गोजाननिखाय थाब सफैनो हायाखै आरोखि फैबाय दंनो माबाजों बिनि उनाव राकेब बर' सार बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइ फालिजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बिनि उनाव भुबनेश्वर महिलारि सार रायजोफोरखौ आखाइ खबना होनो थाखाय खावलायदों। बिनि उनाव बिरेन दास नायजाब फोरोंगिरि बिथां सारखौबो जों आर'नाइ फालिजों बरायग्रोबाय। बिनि उनाव जोंहा हरिहर ब्रह्म सार बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइ फालिजों बरायग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। दा जोङो बिथांमोन गेदेमाफोरनि थाखाय गांसे मान बिलाइबो जोङो बावनो नागिरदों। बिथांमोनखौ जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलनिफ्राय मान बावनो लादों। दा बे मान बिलाइखौ जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलनि प्रिन्सिपाल बिथां सारखौ गिबियावनो आङो जोंनि सनेस्वर बर' सारनो बावफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। केसि सिमला मिउजिक स्कुल जायगा सिमला लासो सिमला जिल्ला बाक्सा बिटिएडि मानाव गेदेर मुस्रि गेवलां सनेस्वर बर' गामि फेरला बर'पारा। हे मानाव गेदेर गिबियावनो जों नोंथांखौ केसि सिमला मिउजिक स्कुलनि जानानै गोथार अननाय मोजां मोननाय आरो गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसेनो नोंथांनि अराय गोजोन जिउ आरो गोलाव जिउमानि थाखाय आफा गसाइनि सेराव आखाइ खबजबै आर'ज गाबनाय जाबाय। हे गेदेमा दिनैनि बे गोथार केसि सिमला मिउजिक स्कुलनि रुपाथि मायथाइ फालिथाय सानाव नोंथांखौ बरायनो मोननानै जों थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय जों नोंथांखौ मा रावजों गोजोन होबावनो? नोंथांनि बिहोमानि सोमोन्दै बरनायनो जोंहा खुगायाव राव गैया। थेवबो नोंथांनि सोमोन्दै जों फंनैसो बुङाबालासिनो थानो हानाय नङा। बे रंगिना बुहुमनि बर' हारिमुनि फोथाराव नोंथांनि आगाना सान अखाफोर बायदि गोजों जोंनि गेजेराव। हाया जों बावनो हाया जों नेवसिनो नोंथाङासो सासे नंगुबै महरगिरि आंगो बर' बिमानि बे मुलुग संसाराव। नोंथांनि बे गोदै गाराङा नोंथांनि बे गोथौ सानस्रिया सोरजिया रुजुजाया रावजोंबो जोंनि गेजेराव। थारैनो सुबुं माहारिनो बिलाइनाय नोंथांनि सोरजिनाय आरो आब्रुथिया अरायबो नेरसोन महरै थांनानै थागोन बे मुलुग बिखायाव। जोंनि मोन्दांथियाव नोंथाङा दिनै हारिमु फोथाराव सासे बर' माहारिनि जारिमिन सुजुगिरि। नोंथाङा गावनो सासे जारिमिन बर'नि। नोंथांनि आब्रुथि नोंथांनि बिहोमाया जानानै थागोन जोंनि उन जोलैफोरनि थार बिदिन्थि। जेराव जोंनि उन जोलैया गावखौनो सिनाय हागोन, जेराव जों गावखौनो बे बादायारि मुलुगाव नागिरना मोनगोन। जोबनायाव नोंथांनि साननाय नाजानाय गासैबो मिजिङानो फारि फारि जाफुंथों बेखौ जों गोसो गोरबो सिंनिफ्राय मिजिं थिनाय जाबाय। जै जाथों गेदेमानि जै जाथों बर' हारिमु। एसेनोसै गोजोन्थों। नोंथांनि मोजां हास्थायारि गपाल बर' आफादगिरि केसि मिउजिक स्कुल, अच्युत अजिर केसि मिउजिक स्कुल, सानसुमा गयारी गोरायुं केसि मिउजिक स्कुल। थावनि सिमला कालार 3/12/2019 इं मायथाइ। गोजोन्थों। बिथां सारनो जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलनि आफादगिरि बिथांखौ मान बिलाइखौ गथायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। बयखौबो खेबसे आखाइ खबनाय खावलायदों। बिनि उनाव भुबनेश्वर महिलारि सार बिथांनो जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलनि बे सिलभार जुबिलिनि नेहाथारि बिथां सोरां बर' बिथांखौ मान बिलाइखौ गथायफैनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। दायो जोङो जोंनि बिथां बिरेन दास नाट्य कर्मी नायजाब फोरोंगिरि बिथांनोबो गांसे मान बिलाइ बावदों। मान बिलाइया असमियानो जाहैबाय। आं फरायना होनो नाजादों। एड्रेसा एखे। प्रति श्रीजुत बीरेन्द्रनाथ दास विशिष्ट नाट्यशिल्पी गौरवोज्जल रूपाली जयंती बर्ष सुरक्षा केसि सिमला संगीत विद्यालय परियाल बर्गলৈ
আপোনালৈ যাচিছো আন্তৰিক অভিনন্দন। আপোনাৰ জীৱন জোৰা নাট্য সাধনাই বৃহত্তৰ উত্তৰ বজালী বাসীৰ বাবে গৌৰৱ কৰোৱাৰ লগতে অসমৰ সংস্কৃতিৰ জগতখনলৈ আপোনাৰ অনবদ্য অৱদানে নাট্য শিল্পীক এক নতুন গতি প্ৰদান কৰিবলৈ সক্ষম হৈছে। এগৰাকী নাট্যকাৰ তথা নাট্য পৰিচালক হিচাপে সাংস্কৃতিক ক্ষেত্ৰখনত আগবঢ়োৱা আপোনাৰ অমূল্য বৰঙণি অনাগত প্ৰজন্মৰ বাবে হৈ ৰ'ব আদৰ্শ আৰু অনুপ্ৰেৰণা। আপোনাৰ কৰ্মৰাজি জিলিকি থাকক সহস্ৰজনৰ মানৱ পথত যুগ যুগান্তৰলৈ। আপোনাৰ সুস্বাস্থ্য তথা দীৰ্ঘায়ু কামনা কৰি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনালো। ধন্যবাদ। গোপাল বড়ো, সভাপতি কেচি চিমলা মিউজিক স্কুল, অচ্যুত অজিৰ সম্পাদক কেচি চিমলা মিউজিক স্কুল, জোংচাং ব্ৰহ্ম সভাপতি ৰূপালী জয়ন্তী, শ্ৰীৰাম বড়ো সম্পাদক ৰূপালী জয়ন্তী, सानसुमा गयारी केसि सिमला मिउजिक स्कुल प्रिन्सिपाल। बे मान बिलाइखौ जोंनि नेहाथारि केसि सिमला मिउजिक स्कुलनि नेहाथारिनो गथायनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। दायो जोंहा हरिहर ब्रह्म सार, जोंनि बे हालामनि गिबि रेडिअ महरगिरि बिथां सारनि मान बिलाइखौ जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलनो फोरोंगिरि बिथां जगत बर' बिथांखौ बावनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। सारসকল এনেকৈ ফটো এটা ল'ব দেই, এই মানপত্ৰ এটা মই এটা ফটো ল'ম। আপুনিও লওকচোন। गोजोन्थों। बिथांमोननि जिउमाया जाहाथे गोलाव जाबावो बिनि थाखाय जोङो गसाइनि खाथियाव फिन खनसे आरज गाबबावबाय।